क'क्राझारनि सेरफांगुरियाव मनरन्जन ब्रह्मनि दैदेननायाव बीजेपी दोलोनि जयनिं हाबाफारि जानो गोनां बीटीसी बिसायख'थियाव दतमा बियाबाव बीजेपी दोलोनि जानानै बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों समाज सिबियारि एबा बावैसो बीजेपी दोलोआव हाबनाय मनरन्जन ब्रह्मआ। बेनिखायनो बीजेपी दोलोखौ गोहोगोरा खालामनो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ दतमा बियाबनि सिङाव थानाय बीजेपीनि मावथिफोरा। बेबायदिनो दिनैबो क'क्राझारनि सेरफांगुरि रामफल बिलाव बीजेपी दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 60निबो गोबांसिन सोद्रोमाफ्रा बीजेपी दोलोआव जयनिं जाफैयो। बे जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ बीजेपीनि मावथि मनरन्जन बिथाङा बरायनानै लायो आरो फैगौ बीटीसी बिसायख'थियाव दतमा बियाबनिफ्राय बीजेपीनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मखौ देरहासार खालामनो थाखाय थागथियारि जागोन होननानै रायजो राजाफ्रा बेबायदियै फोरमायो। फैगौ 2025आव जोङो बीजेपी दोलोनिफ्राय गेलेगोन आरो बेहाय जोङो जोंनि समाज सिबियारि बिथां मनरन्जन ब्रह्मखौ लानानै गेलेगोन। बेखायनो जोङो गामि गामि हाबदों आरो दतमा समस्तिनि गामि गामि हाबनानै रायजो राजानि सापर्ट जोङो बेखौ बुथुमगासिनो दङ आरो मोजां रायजो राजानिफ्राय जोङो सहानुभूति बा अननाय अनसायनाय आजावनायखौ मोनदों। जयनिं जानायाबो बेनो जायगा जायगा जयनिं जागासिनो दं। बे रामफलबिल बाजारनि साबेसे जयनिं जादों? दिनै 62 जन जयेन जाबाय। दोलोआ बेयो गुबुन गुबुन दोलो हयथ' BPF माबा माबि थाबाय, कंग्रेसबो थाबाय। नोंथांमोननि ओनसोलाव बीजेपी दोलोआ माबायदि अनसायनाय? बीजेपी दोलोआनो दा फार्स्ट पजिशनाव दङ आरो बेहाय जोङो बर'ल' नङा गुबुन गुबुन जनगोष्ठी बर', राजबंशी, आदिबासि, नेपालि गासै माबानिफ्रायनो जनगोष्ठीनिफ्राय जोङो हेल्पखौ मोनगासिनो दङ आरो बुद्धिजिबिया बांसिन माने 90%आनो जोंजों दा सापर्ट होनो माबागासिनो दं। BPF आरो UPPLआबो मैखोमै खामानि मावगासिनो दं। औ मावथों, बिसोर माने जों जा नुदों बिसोर गावसोरनि सापर्टरखौ हमथानायनि खामानिखौ मावगासिनो दङ। ओमफ्राय गोदान मानसि बुथुमनायनि माबाखौ जों नुवाखै आरो। दतमा बियाब हिसाबै बीजेपीआनो देरहागोन आरो जोंहा गुबुना मा जायो जों बेखौ खरसा दतमाखौ जोंनो नांगौ आरो जों जेरैब्ला बेखौ साक्सेस खालामगोन। मा मुं मादैनिया? आंनि नामा सान्थिमय ब्रह्म। गामिनि मुङा? रामफलबिल बाजार। नोंथाङा मा दोलोआव जयेन जादों? बीजेपी बे मनरन्जन सारनि दोलोआव जों हाबफैदों। मा दोलो? माबा बीजेपी दोलो। सिगां मा दोलोआव दं? जोङो आगोलाव माबायावमोन UPPLआव। मानो नागारबोखो नोंथांमोना UPPL? दा जों जेबो माबा जानाय बादि मोनाखै, ओंखायनो जों बेहाय सोलायबाय आरो। नोंथांमोननि समस्थियाव बीजेपीआ देरहागोन? औ देरहागोन। जों दा बिसोरखौ गासिबो माबानानै ज' जानानै गोसो जानानै फैदों।